जोंनि हायनामुलि सेभेना आगष्टनि 15 आगस्टआव ओंखारगोन बेखौ नायनो दाबाव सिगांफोराव जेरैहाय अनसायदोंमोन आसा खालामो इयुननि स्निथि जि हायनामुलि ओंखारनो गोनां बेखौबो नोंथांमोना अनसायगोन बेखौनो आसा खालामबाय मेथाइ खनग्रा दङ बिथांमोना फैगोन जोबथारनायाव साफ्रोमनोबो मेथाइ जाया लिरना दामग्रायाबो आं नङा फैलानिसो हेल' मानो होनोमोन बिखुनजो ओइ बुरैफोर फिसा फिसामोन हुमा हुमी दारे आयो हुमा हुमी दारे सोर सेंग्रामोन दारियाव मागोना सोर सेंग्रामोन दारियाव मागोना लीलाला गुंग्रायायो लीलाला गुंग्रा सोर सिख्लायाव गन्थङाव फालावगोना सोर सिख्लायाव गन्थङाव फालावगोना मालाबासो थांबायबा मालाबासो फैलायसिगोन न'खराव थाब्लासो गामि बारबोआनो सेंग्रा जाला न'खराव थाब्लासो बोरायलायाखै गामि बारबोआनो सेंग्रा जाला गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायथिं नायथिं थाङो गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो गामि बारबोआनो सेंग्रा जाला मालाबासो थांलायबा मालाबासो फैलायसिगोन आइ खिब्रमा आइ बोरबिया खिब्रमा जानाव फैगोन मिथिया बोरबिया जानाव बाहायगोन थांथायगोआ आइ खिब्रमा आइ बोरबिया मालाबासो फैलायसिगोन बिखाया माइसौ बिखाया मानो माबुङो बिखाया माइसौ बिखाया मानो माबुङो बिखाया मानो माबुङो मालाबासो थांलायबा मालाबासो फैलायसिगोन एबार जोंनि कामरुपिया बैसागो जायखौ बिथांमोना खोनानो मोना कामरुपिया बैसागो दासिम कातिक बोथोर
Goodbye.